So गिबियावनो आङो समनि रादाबनि थ्रुयै आरो आलदा आलदा पर्टेलनि थ्रुयै आंनि अननाय आरो गोजोननायखौ हामलाय हरनाय जाबाय जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलनि बर' हारि रायजो राजाफोरनो। आं सासे इउपिपिएलनि स्ट्रं सापर्टार सासे सोद्रोमामोन। स' जोङो बिराद एक्टिभ रल खालामदों इउपिपिएल सरकारखौ फैनायनि थाखाय। जे जाहोनाव जोंनि मानगोनां डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया जोंनि 14 दुवारावहाय जेननो गोनां जादों। बेजोंनो लोगोसे जोङो 14 दुवारनिफ्राय बिराद नन बर'फोरखौ इनफ्लुयेन्स खालामदोंमोन। स' बे आंनि सिनायथिया गिबियावनो आं इउपिपिएलनिफ्राय फैनाय, बेनिखायनो आं दा नोंथांमोनखौ इउपिपिएलनि आखल आखु बिखौ मिथिखानानै आं फैनाय हिसाबाव नोंथांमोनखौबो आं खावलायदों बे नोंथांमोनाबो अननानै इउपिपिएलआव थायालाबानो बिपिएफआव फैदो, नांगोल सुइयाव भट होदो, एमपि भटखौ देरहा होदो। बेनो। नोंथाङा इउपिपिएलनिफ्राय फैनानै दिनै नैबे प्रेस मिटनि गेजेरजों मा फोरमायनो सानो? दिनैनि बे निउसाव आं बेखौनो बुंनो सानो दे जोंनि बिपिएफनि जानानै आङो रायजो राजाफोरखौ मोनसे मिथिसार हरनो थाखाय बे मिडियानि थ्रुयै नोंथांमोननो आं मोजां खोथाखौ बुंहरनो नागिरदों। हारिखौ अलखदनिफ्राय बासायनो, हारिखौ जोङो मोजां जौगाहोफिननो थाखाय जोङो बिपिएफआव जइन जादों आरो बे जइन जानानै दिनै जोङो नुनो मोनदों जोंनि हाग्रामा महिलारि सार जाय बिथांखौ जोङो बर'नि आथिखालनि बिफा होनो हायो, बर'लेण्डनि बिफा होनो हायो। आरो बेजोंनो लोगोसे जों बिनि अननाय, बिनि जिथु जोंखौ खेल लानाय नुनानै हारिया गमामायैनो खौसे जाबाय। आं मोनसे मिथिहरनो सानदों दिनैहाय जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा स्पेशली जोंनि मानगोनां फेरेंगा सार, बिथाङा दि बुंबाय थायो सब समाय इउपिपिएलआ देरहानाया रोखा दानि आथिखालनि एमपि इलेक्शनाव। किन्तु आं बिथांनि बुंनायखौ बुंनो नागिरो बबे फिल्डआव बिथाङा दिनै मैया दाखाल इएम जानानै बबेसिम फिल्डआव बिथाङा बेरायनानै सोरबादि मानसिखौ दिनै कनभिन्स खालामनो हादों बिथांनाव आं सोंनो सानग्रोदों। बिथाङा गावनिनो अन केडार्सफोर, गावनिनो अन नांगिरि मानसिफोरखौनो दिनैसिम गाव लाखिनो हायाखै। बिथांनि रिलेशनशिपखौनो बिथाङा दोननो रोङा। दिनै बिथाङा बुंदों 80% देरहानाय एबा बिपिएफआ गोमालांनो थांगासिनो दं। बे नङा। दिनै जोङो फिल्डआव एन्टायार बिटिसिआव फ्लाइं स्क्वाड जानानै जों मावनानै जों नुनो मोनबाय बड' एन्ड नन बड'स टटेल गासैबो बिपिएफखौ हांख्रायफिननानै दं गोसो गोरबोआव। दिनै बिथांमोना ओंखारनो हायाखै। बिथांमोननिफ्राय थाइसे थाइनै फैसा मोनगोन नामा, बे सरखारनिफ्राय जों नाजावना जानो हागोन नामा होननानैल' बिथांमोना स्रि थानानै दं। नोंथांमोनाव हयथ' बिलबो थाबथानानै दं। बे बिलफोरखौ नाजावनो थाखाय दिनै बिसोरो रुलिं गभर्नमेन्टनिफ्राय बाहेरायाव नुजायाखै। दिनै नन बर'नि भटखौ प्रेक्टिकेलि आं जेनुइनलि बुङो 80% भटना जोंनि बिपिएफआव गोग्लैनो थांगासिनो दं रायजो राजाफोर। आरो बिपिएफआ मोननै लकसभा नोंने क'क्राझार लकसभा खाम्फा बरगयारि सारा बे देरहानो थांगासिनो दं आरो नोंना दुर्गादास बर' जिथु उदालगुरि आरो दरंनि लकसभानि बेबो देरहानो थांगासिनो दं। बेजों लोगोसे जोंनि हाग्रामा महिलारि सारा मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोंनो होबावदों सनितपुर लकसभा, गुवाहाटी लकसभा, बरपेटा लकसभा। बे मोनथामावबो जोङो गुलाय गुजाय खालामनानै जोङो देरहानायनि चान्सआवसो दङ दिनैहाय। माने जोंनि एन्टायार आसामनि रायजो राजाफ्रा दिनै जोंनि हाग्रामा सारखौहाय मोनथिगौ आरो बिनि अननायखौ मोनदों। दिनै बिथांमोना बेखौ कारापसननि केसावल' लांबाय थायो, कारापसननि केसावल' लांबाय थायो। नोंथांमोना बेखौ बुजिनानै ला इउपिपिएलनि दैदेनगिरि लिडारफोर प्रमद सारनिफ्राय लानानै फेरेंगा सारनिफ्राय लानानै नोंथांमोननि जिथु कनस्ट्राक्सन खामानिया सोलिदों नोंथांमोननि मिसेसफोरनि नामावनो नोंसोर कनस्ट्राक्सनखौ मावगासिनो दं। दिनै जोङो थाङोब्ला डाइरेक्टलि जों नुनो मोनगोन नोंथांमोना सालायनो कनस्ट्राक्सन किन्तु नोंथांमोननि कन्ट्राक्टरफ्रा खामानिखौ मोनाखै। दिनैहाय मोननो थांगासिनो दङ दस्रा हारिफ्राबो मावफैदों, जोंनि कन्ट्राक्टरफ्रा गासिबो जोङो सिलिंखार जालांजोबनानै दं। बेनिखायनो आंनि मोनसे खेबसे खुलिहरबावनाय गुरैयैनो जोंनि रायजो राजाफोरखौ नोंथांमोना हारिखौ जाथिखौ बासायनोब्ला नोंथांमोना जुदि हारिखौ गावनि गथ' गथायनो गालांनो सानदोंमोनब्ला हा हुखौ मोजां रैखाथि होलांनो सानदोंब्ला अन्नानै बिपिएफखौ सापर्ट होफिनदो। आरो जिथु जोंनि 16टा डिपार्टमेन्ट
अफिसियेलि बिथांमोना अलरेडि आसाम गभर्नमेन्टनो हरबाय किन्तु मैया दाखाल बिसोरो जोङो देखायदों प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि सिगनेचार लानानै किन्तु बेयो दासिमबो जों बुंनो हाया बेयो अफिसियेलि फैदोंना फैयाखै आरो साख्रि होदोंमोन बिथांमोना साख्रि होनायनि नामाव नोंसोरनो बिथांमोना अपइन्टमेन्टबो होबायमोन बे अपइन्टमेन्टआबो दिनैसिमबो अफिसियेलि एक्सेप्टेड जायाखै मानो होनबा सालारिखौ बिसोर होनो हाया रेभिनिउ गैया बिटिसिआव बिटिसिनि जेसेबां रेभिनिउ दंमोन बिथांमोना आसाम सरकारनो हरजोबनानै दङ आरो बिथांमोना होनदोंमोन डिसिआ जोंनि आन्डाराव किन्तु दिनैसिम डिसिखौ अनलि गभर्नर अफ आसामाल' सालायनो हायो दिनै गभर्नरनि आन्डारावसो डिसिआ थायो सोरबा बिटिआरनि सिएम एबा सोरबा एक्जिकिउटिभ इएमनि आन्डाराव थाया दा बिनिखायनो नोंथांमोनखौ आं बुंनो सानो जोङो जुदि बिटिआरनि दफाखौ डेभेलपमेन्ट पेकेजखौ जोङो नांगौ जोङो बयनोबो नांगौ डेभेलपमेन्ट पेकेजखौ किन्तु बिटिआरनि डेभेलपमेन्ट पेकेजखौ टिल नाउ दिनैसिम बिथांमोना मोनसेबो मावफुंनो हायाखै लाबोनो हायाखै दा बेफोरबायदि बिराद गिदिर अलखदनाव जोंनि बे बिटिआर गभर्नमेन्टनि आन्डाराव जों थायोब्ला अलखदनाव गोग्लैनानै दङ जोंनि हारिया जोबस्रांगोन जोंनि राव हारिमु डिगनिटि जितु बर' पिपलनि डिगनिटि जोंखौ जेरैहाय बिटिसिनि आमोलाव सिनायोमोन बर' होननानै जोंखौ मान होयोमोन बर'नि लिडार होननानै जोंखौ रेसपेक्ट होयोमोन बेफोरो जोबनो थांगासिनो दं बिनिखायनो आं गुरैयैनो खावलायबाय अननानै नोंथांमोना नन बर'नि जुदि 80% बिपिएफआ सापर्टखौ मोनखाबायब्ला बिपिएफआ रोखायैनो देरहालांसिगोन मोननैबो लकसभायाव आरो बिनिफ्राय अनगायै एक्सट्रा मोनथाम लकसभायावबो बिपिएफआ देरहानो थांगासिनो दं बिनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायबाय बर'फोरखौ जायनाखि जोंनि बिपिएफनि सापर्टारफोर गोसो बायनाङा गोसो गोरा जा आवगाय नांगौला भट हो हाग्रामा सारा देरहागोन खाम्फा सारा जोंनो एमपि जानो थांगासिनो दं दुर्गा दास बर'आ जोंनो एमपि जानो थांगासिनो दं आरो नोंथांमोना फै जायनाखि इउपिपिएलआव दायो स्रि थाखोमानानै माबा मोनसे बिपिएफआव गोसोआव सापर्ट दङ बिथांमोनखौबो आं खावलायबाय स्रि थाखोमानांला अपेन जादो इउपिपिएलआव जुदि थाबाय थायोब्ला जोङो नुनो मोनदों दिनै एक्सटार्नल फोर्स दैट मीन्स जोंखौ जे बुस्थुफ्रा कन्ट्रल खालामदों दिनै स्टेटआसो कन्ट्रल खालामदों जोंनि अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि जितु पावर एन्ड फांक्शन बे बुस्थुआ दिनै जोंनि बर'नि आखायाव थायाखै दा बिनि जाहोनाव जोंनि हारिया गोमालांगोन जोंनि हा हुआ जोबनो थांगासिनो दं डिमार्केशननि नामाव बिथांमोना गोगोम बुस्थुखौ जोंखौहाय डाइभार्ट खालामदोंमोन दे बर' हारिया जुदि डिमार्केशन जायोब्ला बे जोङो थख' जोंनि बर'लेण्डखौ सोरजिनो हागोन होननानै नाथाय डिमार्केशननि खेथ्रआवबो मा जादों टटेलि नोंने फरेस्ट रिजार्भ एरियायाव जोंनि बर' हारिफ्रा दङ दिनै जोंहा बेनि थाखायनो जोंहा साननाय फैदों साननाय फैनायजों लोगोसे जों नुबाय बिटिसि एकर्ड एन्ड बिटिआर एकर्ड द डिफारेन्सेस बिग डिफारेन्स दङ जेराव बिटिसि एकर्डआव जोङो गाबथानो होदों जोङो फारसेनिफ्राय जोङो बिटिसि एकर्डआव डिगनिटि गासैखौबो जोंनो होजोबनाय हिसाबाव जों बिटिसि एकर्डखौहाय जों सिफायनो थांनो गोसो जाया दिनै जों बिटिआर एकर्डखौ जुदि जों लायोब्ला जोंनि टटेलि डिगनिटि अनर रिसपेक्ट बे जोबनो थांगासिनो दं मानो होनब्ला दस्रा जुदिबा प्रमद बर' सारनि अनगायै बेखौ कन्ट्रल खालामहरनाय अलरेडि ब्राह्मण जातिफोर दङ एबा थिं थां दङ बे मानसिफ्रासो दिनै जोंखौ कन्ट्रल खालामनाय हिसाबावहाय जोङो जोंनि बिटिसिखौ बासायनो थाखाय फैफिननाय जादों आरो नोंथांमोना नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ जोंनि नांगोल सुयाव भट होनानै खाम्फा सारखौ जों दुर्गा दास बर' सारखौ जों देरहाहोदो खुलुमबाय।